Nó giờ ở đây hello Hàng rất rất trong bèn. Hello agay Zias Basumatari Mwjang khobra birat gajri नै खोनाबाय लोमजादों Mama lompalai gila sa. ở đây Thế này đi để nó thằng này. đây đó đây hello hello Thế hàng gì đừng chỉ mà gila sa musim babla cái này nó chả. 아차 नों rotate होयो ना ओरै portrait जोंनो होयो सिदा माने मबाइलखौ सिदाजों होयो ना ओरै माबा खालामनानै landscape खालामना होयो हो अ आच्छा आच्छा हा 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 TikTok आंबो नायदों दे thank you welcome दिनैसो first time live होदों जोङो Alay Đây live birat गाज्रि हालोद मारै दं जाखो आब' खन्थाइमा बिराद गाज्रि आगै लोमजादोंसो सोर खन्थाइमा खन्थाइमा नार्जारि ए हेल' आब'मोन मा संखो जेबो सङाखै ओंख्रि ओंखाम संनो थाखाय गेसबो गैबावा दिनै हालोद गाज्रिनि अर्डार खालामनानैसो जागासिनो कर'ना नङा लोमजादों बुजिनायल' गगा मोनजोबदों सानैबो थांनानै नायदो होनदां नोंखौ आदाय मारै दं नोंसोरलाय खोन्थाहरदो नोंसोरबो मारै दं लोमजादों ना मादों जोंना भिडिअ होया बिराद गोबाव जाबाय ओंखायनो नोंसोरजों रायलायनो दिनै जोङो लाइभ होबाय आरोना माने सानैजों ज'बो थानाय जाया देहाबो गाज्रि गाराङा मोरैबा जाबाय आंना फरायलायबाय दालां जा दालां एसेबाव दिलि हाबा Love you both, lovely sister, love from Dimapur. Bodo. Oh, thank you so much. गावनि मोखांखौ नुवासै गैला माथो लाइभआव होथेबायब्रा बाजैनो नोंखौ उनाव दङ नै मा जाखो मोजाङै दं आब'मोन नोंखौसो बाजै होनदों दा आंखौलाय मानो बाजै जानांगौ फेसखौ देखायनो देखायबाय आगैनि आं दै लोंदोंमोन मेम जाबाय नाम ओहो नांला आंनो ओहो नांला तेरि नङा जेबो नङा मा खालामफ्लांदों आब' सना आंनिफ्राय बिराद थेंक इउ स' माच लाकिराम एन नार्जारि मारै दं नोंसोरबो उन्दै मा जाखो फ्रम क'क्राझार एलेक्स वारि थेंक इउ स' माच आगै हाय हेल' गोबिन्द देबबर्मा राहुल हेल' लाभ फ्रम बिजनेयाव थेंक इउ स' माच आब' मा ओंख्रि गैया गेस गैया अर्डार खालामनानैसो जादों नै आब' अरुखौ फसायबाय लानो थेंक इउ दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ होफेरदों दे जोङो इउटुबाव हाय आब'मोन मा लिरदों बियो माबोरै दं मोजां दं आगै मन्टु बड' मा ओंख्रियाबो जोंना गेस गैयाहाय जोंहा दिनै लाभ इउ फ्रम उदालगुरि थेंक इउ ओंखाम जाखांबायना आब' जायाखैलै आगै दाबो जायो जिन्जार है अच्छा नहीं जाऊंगी आब'मोन भिडिअफोरखौ थाब लाबोदो लाबोगोन माने जों ज' थानाय जायाना दासान्दि ओंखायनो अके हेल' मुई আজি क'क्राझाराव आइछु আজি आइछु आब'मोन बोरै दं बिक्रम मोजां आं बर्थमान लोमजानानै दङ कबिता दासो फैदों माने दिनैसो फैदों आरोना क'क्राझाराव किबा लागसिल नेखि आब'मोनहा दासान्दि न'आव मा खालामबाय थायो ओरैनो जिरायनानै थाबाय थायो क्लास जाबा थाङो क्लास जाबाथ' आरो बन्द' जालाबायदों मा जादों आब' माबा जादों हाइजें जादों बियो गगा मोनदों नालाय सानैखौबो जा मोजां नुदों थेंक इउ आगै आं फरायख'नो हायासैलै आरे खानाया अके सरि नाइस नानि थेंक इउ आब' मा जादों हाइजें जादों हाइजें नङा आङो बर्थमान चावमिन जादों मालाय आं फरायख'नो हाला
माला हगारगोन गोदान भिडिअखौ समफोरफोर हगारनो गाबोन हागौ नङाबा समबार आयै फिसा आयु टिकेट होनलायलायबाय आं जानाया दाउथेब आरो मोथेबा सोरमोनलाय नैबे मोथेब आं दाउथेब आं मोथेब बे दाउथेब नोंहा जाया आरो हाइजेंखौ बाजै बे जाथ'आलै गयसो जायो आङो एक्चुअलि आंबो गयसो जायोमोन आगोल ओमफ्राय आंहा दा गुजुदोंना गय जाजायाखायनो हाइजें खाथायनांबाय आइलि फरायख'नो हायासै आङो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम फार्स्ट टाइम ब्लग लानाय आबो पिबि ब्लग कबितानि अके एसामिसआ डेन्जारखा आं एसे गुरुवा भाषा रायलायो नालाय हजोंहायनि लोगोफोरजों बेखायनो आंना बिदिनो थांखायो माथो खालामबावनो आया गोमोरबाय औ गोमोरा मा फैबानो थायोब्रा मा ओंख्रि आबौमोन गेस गैया ओंख्रिबो गैया ओंखामबो गैया आगै आब'मोना बेसेबां फरायगासिनो दं दासान्दि मा दासान्दि आयौ दाल' आरो बेना जोबजोब्बाय आब'ना मानो गोमोरखो मानो गोमोरो माने हराबा गोमोरोब्रा ओमफ्राय फैबाथाय जाखांफिनोब्रा अके मा खालामदों दा बर्थमान जिरायनानै दं नोंसोरजों रायलायदों आब'आ एमएड कमप्लिट जाबायना आब'आ सार गोजोनथावखौ सिनायो नामा एमएडथ' आं कमप्लिट जाखायाखै आं दा थार्ड सेमिस्टार मोनबाय सोर गोजोनथाव माने मार फोरोंग्रा ना माग्रा मिनिबाय आब'नो रायलायनायखौ आंनि रायलायनायखौ मानो मिनिनांगौ जाखो आब'मोननि र' गोमोरनाय थै आं बायो बिदिबाथाय आं रायलाया आया सरि ओइ मा खबर आब'मोन माने गोदान फैबा हरोब्रा मा खबर खालामदों आब'मोनना ओरैनो बर्थमान मोजां आब' आं आंनि चेनेलखौ एसे चेनेलखौबो बुंना हो आदसा नै सासे आगै हरदों VN3 बड' बिनि बिनि चेनेलखौ जोंनिफ्राय थांनानै बयबो साबसक्राइब बानायनानै थाखाय होबानो जाबाय अननानै बे आगैनिखौबो आब' मा जादों आं हाइजें जादों हाइजें बियो गय ओमफ्राय मोनजायाना नोंहा न'आ लोगोफोर मा खबर माब्रै दं मोजां आब'मोनहा मा लिरदों गालिया समायना जाबायनो बा गालि समायना जादों आरो दासो गोदोआव साइसमोन मा होनखो किकायासा किबा आदा ना मा होनो आदा आदाखौनो होनो ना पादा रसुनसदा आदा बायदिसो नाय हाराम जादा आब'मोननि मुङा मा मोनबा जोंनि चेनेलखौ नायना बिनि जोंनि नामा मुंखौनो मिथिया बिनि दुखु नामा मोनबाय आरु आं आंनि नामा कबिता सराय काहाम गुड बिजित इभिनिं बर' गय आब' त्रिपुरा खबर नोंनि गुड गुमै इभिनिं आब'हानि आब' सोर आदा द्रुबहायनो इस मा होनदों आब' नोंसोर सानैनि गेजेराव आदा ध्रुबहाय जासैलै गैया इसोर ध्रुबआ गैया नोंनो हरा आं नोंखौमोनखौबो एसे नायब्रानो नायदों नुस'ना ओमफ्राय आयु जि बोरैबा स्पिडाव थांसोयोरै जाहा बै नुसनस्लाबनांबाय सासे आब'खौ आं बिब' गोदै लासै आसो खालामबाय आयै आयौ आगै सोरखौ लेंदो सोरखौ बिब' लेंदो आब' जेबो माहा नङा माला मा होनलाय गेस गैयाबा माजों संजागोन आब'मोन ना दिनै ओंखामखौनो जाला गैया जोंहा हरबाय अर्डार खालामनानै जाबाय जोंहा अर्डार हरनानै उदै जाखांबाय बुंजासे जाखाबाय नोगोद बुरजा क'क्राझाराव जाबाय फैयोबा बेस्ट चाइनिस इनबक्सआव अर्डार खालाम आरो जा नोंसोर सानैबो बोरो नोंसोर सिनेलालाय सानैबो आंखौ मा बानो क्लासाव फरायो बे फरायनायखौ खोन्थाखांखाबाय आगै जोङो जाखांबाय नामा दिदि जाखांबाय बै उनाव थानाया आब'नो आदसा नोंखौ बेखौ बिब' गोदै आंखौ बिब' लिंनो गोदै लिंसै लिंदो ए जायो आंनो आंखौ चक्लेटल' होफैयो आंखौ नायथारा आब'मोनहानो नार्जारि आयै आगै नायो मा ओंख्रि जाखो ओंख्रि फ्राइड गैया राइस चिकेन चावमिन चिकेन चिलि जाबाय अननानै उनाव बड' फुड सिरिस लाबोदो बड' फुड सिरिस एक्सुवेलि बड' फुड सिरिस बिराद कमन जाबाय आगै ओमफ्राय बे बुस्थुखौ होबा मानसिफ्रा बुङो ना मानो बिदि कमन बेखौ बयबो आगारो होननानै स' आब' ध्रुब र' गैया नायसै उनाव नङा दंथ' सरिलै मालाय आब' न'आवसो दंना ओरैनोसो ध्रुब'आ होननायमोन बेयालाय बेयाव मारै फैनांगौ जा दे गोथाव जाखाबाय आब'मोना उफाय गैया आगै बाद बिदिखौ बारा जानो नाङा बेमारसो जायो माबा जायो मा होनोमोनलाय एखमबा बाराद्राय जाबाबो फुड पयजन जानो गिनांगौ जायो आब' कबिताया मानो रायलायाखैनो दिनैलाय रायलायगासिनो आं माने ओंखाम माबा मेथाइ जानानै मेंबाय र' दसे इसोर जाखाया गिदिर गिलिब गोथावथारनो मानो फैयासै फैयो
आइदै आब' नोंसोरना गुमै दंना गैयानो आयै आगैमोन मिन्थिया आरो देनां हाबा जाबा लिंबानो जाबाय गुमै आब' नोंस्रा क'क्राझार सिटि थायोना ओमफ्राय मामोनथाय गामियाव अबेयाव हे जों क'क्राझार मुझे टाउनावनो थायो देखी नहीं रहा इट्स मी निहाल निहाल अ जेट हेलौ गथ'आ गथ' साला आब' गोदैना फेसबुकआव मा नाम गावबा गावनि औ नामखा आगै गावबा गावनि नामखा नोंसिनो बे माबायावहाय जोंनि आब' सना मा डिसक्रिपसनाव होबानो खबर माबागोन नायबानो सानैयाबो नुगोन मोजां आगै why you two आब'मोन sisters are so आब'मोना आंनिखौ cute नायथारा अ सरि आगै गान्जा फाग्ला फाग्लाबाव नामाबो ये मा ओंख्रि आं गान दामसै दामदो मेहेस बा पुलिस केस होनो नागिरबाय नै निहाला जोंखौ गावखौ इगनर खालामनायनि मेरा हामारा बिदिनोखा आब' दाउले बे उनाव थानायामोन नामा दाउथेब दाउलेब नङा औहाय दाउथेब दाउलेब होनबाबो जायो अरजाया ओइ लाइभआव गान दामबा कपिराइटफोर फैलाबायगोन नामा मिथिया दे दिनैसो लाइभ गिदु फार्स्ट बाल' टाइम फैफेरदों फैबा फैबायसै ना आं जोंहाबो आब'मोनखौ मालाबा माबानानै लोगो हमगोन प्रमसनफोर जागोन दे आगै जागोन हाजोनिसो जाखोना बेखौनो दामदो हायेननिसो बर्थमान बिराद मोजां बे गाना जाथायथाय आब' नोंनि एड बेट्सना 2022 मोन नामा बै गावदांदां बिबार थुलायना जारौ समायना सिख्लाया आदि हां मोनलायलायनाय मालाया जा लाइभखौ देलायलायनानै होयो मेकआप दे सेकाप दे लागायनानै दे दे जोंना हानद्रेदानो दानथारदो गासै आं आब' दाउथेब मोजांखौनो नैबे गानखौ मोजां मोनो ना मोना आगैमोन नोंसोरो आहा इनि बे खालि आब' बेखौल' खोनासंगासिनो दामानि रुनिया माबेया गुमैया खोन्था अननानै आं मालाबा देखायथारगोन आङो रड खोन्थागोन इन्स्टायाव थाबाय था आंजों दे एक्टिभ होनबानो नुगोन गान खनदो आब'लै खनबायमोन रुक' मे हाय मैं जा रहा है अब आपके घर पे मैं ही गाना गा दूंगा आजा आजा थिके आजा आजाव आजा आजा आब'आ जोंनिखौ आंनिखौ नायस'ना रिप्लाइ माथो होआ आब' DM एसएमएसखौ बड' गेमार नायोलै आगै आं फरायस्लाबनो हाया आब'आ आंनि नायोहाय नै सरि आं दे आगैमोन नायस्लाबनो हायाबा गाज्रि दामोन माने बहुत स्पिडाव आं दावखोग्रोदों ना बेजों माबाया मा होनोमोनलाय रिल्स बानायथारसै र' गानखौ जि आंबो बानायो बै मिनिलाय आब' सानैबोनो आब' फेसबुकनि नेमखौ खोन्था आंना अरुण नार्जारि बेना कबिता दि ब्रह्ममोन कबिता दि ब्रह्म गान खनदो आब' कबिता नङाबा आं गाबसै मानो गाबनांगौ दे नों खनखाबायमोन आयौ जारौ आथिङा अयथासार समायना गुसु सिख्लाया आथिङा अयथासार गुसु जाहाथारा दे आब' बिए सानै दा खनखाबाखौ जोब्बाय ना बेना जोब्बाय आंना जोब्बाय आब'ना आंना हाय आब' फानजाया गाराङा आब'मोनहा जा समायना गोजाखा थेंक इउ आगै थेंक इउ आब' मोसालाय आं रोङा ओंखाम जाबायना आब'मोन गेस गैया जाबाय आब' नोंसोर बिब' बिनानाव असे नामा जोंनि किउ&ए भिडिअखौ नायाखै नामा आगै किउ&ए भिडिअखौ थांना नायबानो नुगोन हाय आब'मोन मा ओंख्रि जाना लाइभ फैखो जोङो ओंख्रिया फ्राइड राइस चावमिन ओमफ्राय चिकेन चिलि आब'मोन मुसुलपुराव फैयो ना फैया बिएना मुसुलपुराव थांगौ बाट नोंनि लानानै थांग्राया बिएथा सोर मोनथियो लाना औ हाय औ बेसो जारला येस नोंखौ येस फसायबाय थेंक इउ आइसिस आर इउ लाइक साबसक्राइबार हाय मा खबर सोर लोमजाखो हाबाब आं लोमजादों आंनि आब' अननाय कबि बै नोंनि उनाव थानाय सुइटकेसआव आखाइ थु हरलायबाय माहा सुटकेस मा सुटकेस ना सुइस बर्डसो होननो नागिरदोंमोनदां गथ'आ बिब'खौनो आब' गोथां गोब्राब बुथारनो नागिरबाय नोंसोर बे बबेयाव थायो जोङो क'क्राझारावनो दंथ'यो दा आगै नेक्स्टआव अबेनि भिडिअ नेक्स्टनि भिडिअआ माने नाफामनि जागोन ना नङा नाफाम औ नाफाम देबावदों जोङो सेकेन्ड टाइम औ बेनि भिडिअखौ लाबोगौ साननै गाबोन नङाबा समफोर होगोन आरोना साननैसोनि उनाव
आब'मोन एक्टिंखौ एक्टिंखौ मोजां नांखायो ना मा होनदों दे थेंक इउ गोमोरो गुमै आब'मोन मोना खाथियाव थाबा नायनानै बावखायो खोमाना आब' बखिजायोसो अरिजिनेलि आंखौथ' सानफ्रामबो बखियो बखिजायोसो रावबो बिदि माबाया बखिजायोसो सानसेबो बखियो बाद गैया एक सेकेन्ड बखिजाबानो माबा मा होनोमोनलाय उदै बुङा बिदि साइसनिसो हेल' मासि मोजां मेथाइ दामबाय दं औहा बिराद गोदै गोदै मेथाइ दामबाय दं आंहा बे गाना बर्थमान बिराद मोजां गोराङाव बेरायहैबा भिडिअ खालाम आब' दे ओइ बेरायहैनायानो जायाखै आं बेखौ लिंबाय थायो बेखौनो निहाला मुसलपुराव फैबा 10 थाखा होलांबावनांगौनो गावनो जोंनोनो हर दे 10 थाखा होलांगोन 100 थाखा हरबानो जाबाय जोंनो नोंनो 10 थाखा हैनोबो आं आब' उदालगुरि भैरब कुन्द'आव बेरायनो फैदों दाख्लै जों थांगोन थांदोंमोन ना गै मालाबा माबायाव थांगोन भैरब कुन्द'आव ओइ गोजानद्रायगोन खोमालै बेयावबो आयु आइ आं जि लानानै साजोबनानै थांला आङो बाबा आइ लानानै थांबा दे आब' थाब लाबो भिडिअखौ जा मोजां मोनखायो आं नोंसिनि भिडिअनो थेंक इउ स' माच हाजोनि 20 बार कमेन्ट होबाय आं नायनानै रिप्लाइ गैया आयै जाथाय सरि दे जिपि चेनेल बिदिन्था एक्चुलि फरायस्लाबनो हाया आरोना मेरला बयबो हरो सरि निमाहा होदो मामोनलाय मा बुजिनो गान ओंखारलायबाय मोनलाय आं माबा गान गोसोखांदोंमोन ब्रा हिन्दीनि आं बिरादनो मिथिला सानैबो जा साइज कनार तुम कनार थेंक इउ जागोन दे नानिमोन थेंक इउ बिएफ दं नामा आब' नोंसोरनाव आयै आगै दा बायदियाव सोरना थायो गैफेरो एक्चुलि आङो इन्स्टा लाइभआव जाय इन्स्टा फल' खालामदों आंखौ आं सानसेखालि होनदोंमोन आरोना जाय जेनेबा रिलेसनखौ लाखिनो देबा गोसो गैया होननानै रिलेसनशिपखौ लाखिनो गोसो गैया होननानै माने दोनखोमानो गोसो गैया टाइम फैबा खोन्थागोन आरो दा आं अपेन खोन्थाबाय आरोना दं होननानै आं माबाखौसो गोसोखाङो मा होनोमोनलाय बेखौ जाबाय सरि नोंसोर दाखालि मोनाबिलियाव थांदोंमोन नामा ओहो जों थाङाखै आं मोनाबिलियाव खनसेबो थांफेराखै आं थांफेराखै मोनाबिलियाव क'क्राझार थांब्लाबो लोगो हमगोन सिस्टार अके जागोन दे आब'मोन हा खाम जाबाय नामा आगै दिनै जोंना गेस गैयाना बेखिनो फ्राइड राइस चिकेन चावमिन बेफोरखौ जालाबायबाय अर्डार खालाम मा होनदों आब' कबिताया जा कबिता दुस्थ'थारलायनो सैथो ट्रु आब' नोंसोरखौ मालाबा लोगो हमलांगोन क'क्राझाराव अके लोगो हम DM मैं बड' सबको ग्रामार बता देना चाहता हूँ कि ये अब कविता कभी कभी मा होनदों अपना याददाश्त खो देता है हाँ कभी कभी खो बैठती हूँ बता दिया आब' हो कविता आब'नि गुमैखौ मिथिगौ दि औहाय ध्रुबजितनि आब' इसका तो दियेन फेमस है सिंगारबो जानो समायखायो आंखौ नोंगौथ' माल्टि टेलेन्टेड नुबाय आङो लेकिन डांस नहीं आती बेहरा तुम्हें अरे उसे छोड़ के आं कबिता आब'नि गुमैखौ अच्छा होनखाबाय आं नमस्ते जी नमस्ते मा ओंख्रि संखो गैया नोंसोर लोगो हमगोन ना हमा आब' हमगोन आगै हमगोन नोंसोर फैनानै खबर हरबानो जाबाय जोंनो लेडी गागा नुखायो नोंखौ कैसे हो आप लोग हम ठीक है आप कैसे हो आब' दिनै सुलेखा मेथाइनि फिसाया बिराद दुखु मोनदों मिन्थिनानै सुलेखा बे आनैनि माबाया फिसाया गैलाना गोमाबाय जोंनि आं मिथियानो बिराद दुखुनांथाव बिदि मोजां मानसिया थाब थाङोबा बिराद आब' माबा जायो दियेनिलै मा खबर आप दोनों दारू पीता है कि मोजां नहीं खबरा नहीं मोजां नहीं नहीं ये सब काम हम बनाती है लेकिन पीता नहीं है आब' आब' आनै सुलेखा मोननि फिसाया दादिया थैबाय मिथिना जोबोद दुखु मोनदों आब' कबिता आं फुङावनो गुमैया मिथिदों मा नेममोनलाय आब'
DN blog एलाय माथो खोन्थाखाबाय DN blog नीचे कमेंट पे देखो पति का नाम नहीं लिया थोबा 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 पति का नाम नहीं ले सकते फ्यूचर पति का नाम नहीं लिया जाता ओंखायनो आं बुङा हामा मिथिना ला आब' गोदैनो एबियाव दे जागोन दे बेलेगखौ नांदों नामखौ खिथा उनाव माबागोन नेरसोन बिसोर बिटिवाय आब' सासेना दियो नामा ओमफ्राय बेनाबो दिजों थाङो देबा लेकिन मेरा दी से नहीं होता है ना माबाजों मा होनो एनजों थाङो नामा आब' मालाबा प्रान्जयजोंबो भिडिअ खालाम सोर प्रान्जय बै आं नायोमोनलै बिनि भिडिअ एखमबा आगोल नायोमोन आङो बे दालाय रडफोराव माबालाबायाना एखमबा टास्क खालामोना अ आच्छा आच्छा क'क्राझारनि मोन ना बे देखा देखा माने आं नामखौसो मिथिया औ आं नामखौसो मिथिया सासे सिंगारनि हाजबेन्ड गोमाबाय रिएक्सन आनो केजुवेलथार सासेया सासे थिगानो अ आच्छा बे माने मा होनो बारा मोजाङै मिथिया ना बे धुब्रिनिसो स' माने एथ'बां माबाखौ मिथिया आरो ओंखायनो गाज्रि दामोन आरो ना खिन्थु मिथिगौ बाट एकदम एक्सुवेलि गोथौयै मिथिया आरो ना सोर माबायदि स' गाज्रि दामोन ना बेफोरखौ मानो होनबा धुब्रिनिसोना बियो एथ'बां डिटेल्स खोन्थाया बाट जेरानाखि डिटेल्स खोन्थागोन ना अब्लासो मोजाङै मिथिगोन बे आरोखौ नायफ्लांबाय थानाय आं सौथुबायसोलै आयै ध्यान रखना ध्यान आंखौ होनदोंमोन नोंनि रिएक्सनखौ होनदों आच्छा आं मिथियामोन ना बे सुलेखाया जाहैबाय प्राइज मोनलायदों बे दाउखौ गारां आं होननानै बुजियोब्रा मिथिगौ ओमफ्राय आङो जेन'बा बिदि मिथियामोन ना हठात मामायोबा रिएक्सनखौ माखौ होनांगौ बे रं जायोब्रा एखमबा जानाया नोङो एक्सप्लेन खालामनो हाया ना मालाबा मालाबा बुजिना लानांगौब्रा आंखौ धुब्रिनि होननानै मिथिखायो बे उननि आब'आ आब' मा नोंखौ गामिनिलै डिएन ब्लगनि बे होनना धुब्रिनि मिथियोमोन आब' नामानो गैला आरो आंना डिएन ब्लगल' जाथारबाय मारैबा इसका भी नाम है मेरा भी नाम है मेरी मम्मी पापा ने इतने प्यार से रखा है मेरा नाम सानैखौबो मार मोजां नुयोलै थेंक यू हमारा कुछ तारीफ कर दो सके तो ओदो हाय अल्लाह हाय अल्लाह कोई तो मुझे तारीफ मैं शर्माने के लिए तैयार हूँ मैं शर्माने के लिए तैयार हूँ कोई तारीफ तो करे मेरी आब' गाना बन्द खालामदो दे मानो ओरैनो एसे रायलायगोरसै डिस्टार्ब जाबाय र' दा दामफिनगोन नांगौबा आयदै दे नोंसोरो मोरै मोरै दं खोन्थादो आब' सुलेखा आंनि मादै जायोमोन आच्छा नोंसिनि न'नि जाथारोमोन नामा आगै निमाहा दे आगै जोंनि बाबाया जोंनि बाबानि फेभरेट सिंगारा आनै आब' सुलेखायानो नोंसोर सानैनि मा हाबाब माला उन्दुगोन आब'मोन बा 12ता 1ता नङाबा उन्दुआ जोङो आब'मोना बिएफ दंना गैयाब्रा मिथिखायो आगै आजिखालि मानो सोंबाय थायो जाखो औ दङ गाबोन हाबा जाथारसै आहा जाम होनखायो आब' सना मेथाइ खनदो प्लिजनो आयै आगै दानि बन्द' खालामनो थिननानै आरो मेथाइ खननो खननोसो थिनदों दामनो थिनाखै तेरा नाम दिदिमोनहा हाबाव लेंहरबानो जालायो लाइभ होगोन जागोन आङो दे फैनो जागोन हायाबाबो आं लेखा फरायसै आब' जोंना गाबोन एगजाम दं दे आगै दे फरायदो मोजाङै फराय दिदिमोनहा इउटुब बयखौल' लाभ खालामो आं इउटुबखौ लाभ खालामा दे ओइ आं रिलेसनशिप थानाय टाइमाव इउटुब बय नङामोन दावहरलाबायो आंना इउटुब बय नङा एफा गोबावजोंसो उन्दुगोन जोंना बिदिनो पॉलिटिकल पार्टी के बारे में आप दोनों कुछ जानकारी रखते हैं क्या आप नहीं भाई दोनों हम का पॉलिटिक्स आइडियोलॉजी क्या में है बात कुछ नहीं नहीं नो रखते इंटरेस्टेड इन पॉलिटिक्स ओके सो हो सके तो आप इनके बारे में पूछो ही मत हमें कोई इंटरेस्ट नहीं है हाबायाव लेंहरदे आब'मोन इनभिटेसनखौनो होखागोन दे आगै जुदि जायोबा दानो जाथ'खाया स' डन्ट वरि लाभ फ्रम दिकियाजुलि आब' सना डिएन ब्लग लानो बा डिएन ब्लगनि
बारा गोबाव थानाङा आब' पिम्पल्स जायो जानायाथ' जायो आगै आदत सी हो गई है हेल' हिन्दी मेदाममोन केनि सानैबो गैया जोबोर सुपार सोरमोनलाय डुपार दिदि गानो नै बेलाय बिनो माबे दिन ब्लगनि गार्लफ्रेन्डआ सोर होनदोंमोन आं नङालै मा बिसो आंखौ मानो होनांगौ हाबा वो तो मेरा बेटा जैसा है मैं इतनी बड़ी हूँ बयफ्रेन्डजों बुजानो गिदों बियो थैथारगोन सिरि सिरि थाखुमादों बेजों होननानै नङालै मा मोनथिखायो जायगायाव आब' कबिनि मबाइला मा मबाइल खोन्थाना आंना मा रियेलमि 7 आगै आब' आं लेखा फरायसै दे थाथ' अके बाय डिएम बाय बड' गेमार बाय बाय मोजाङै फराय दे नोंस्रा गेम गेलेबाय माहाजोनथार जाथा नामालै आयौ माहाजोन नङालै आब' आं आंनि चेनेलखौ ग्र'खौ बोरै खालामनो हायासै आब' आंनो एसे आदसा भि एन्ट्रि बड' नैबे आगैनि चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब बानायनानै हो आरो भिडिअखौ एसे आगै माने मा होनोमोनलाय इन्टारेस्टिं बानायनो ट्राइ खालाम आरो ना मा होनोमोनलाय बिदिखौ एसे आलदानिख्रुइ जेनेबा आलदा इउटुबारनिख्रुइ नोंनि क्रिएटिभिटिया एसे आलदा जानांगोन आरो ना ओमफ्राय मा होनोमोनलाय जेन'बा नों मा रोखोमनि भिडिअ बानायो बिनि सायावसो नालाय नों बेफोरखौ एसे माने माबा खालामनो इमप्रुभ खालामनो ट्राइ खालाम आरो मोजां जागोन अब्ला आज से आप दोनों को मैं बहुत सताएगा क्योंकि स्कूल बंद हो गया ई साला निहाल इतना मारूंगी मैं तुम्हें मार के तेरा भरता बना दूंगी लानाव गुड इभिनिं फैफेराखै आब' नामा सनामोन कबि आब' बिदांस्रि गुड इभिनिं आगै थाबो जानो गियोलै बेखायनो लाङा आंखौ ओइ आंबो जोंनि पापानि असे बिनानाव आच्छा आच्छा आयै बाव बेचारा कोई बात नहीं आब' माने एसे मा होननांगौ बेखौहाय लाइक बयनाबो टाइम फैखायो होननाय बायदि आरो ना माथो बुंनो इसोरनि सोरजिनाय आब' एसे सापर्ट होदो ग्र' खालामनो एसे आगै जोंथ' बिदि मा होनोमोनलाय एथ'बां माबाबो नङा गिदिर इउटुबारबो नङा ना जोंनाबो एसे जायखिया फिसा फिसौसो बेखायनो जों खालि लाइभआव बुंनानैल' होनो हागोन आरो ओमफ्राय आरो मा होनोमोनलाय बिदि एक्सट्रा भिडिअफोराव मालाबाफोर आरो लाइभ फैबावोबा जों बुंनानै होबावगोन जायो आरो बेखौ आंनि कमेन्ट नायलाया मालायसिनो क'क्राझार सरि दे आगै नायस्लाबनो हायाखै माने लाइक बेखौ रिप्लाय होगौमानियानो कमेन्टआ थांगोरोना ओंखायनो सरि दे फार्स्ट आगै टेस्टि निमाहा होग्रा हो डिएन एसे गुमैजों बेसेबां इयार्स जाखो आब' सना कबिता रिलेसनशिप उनाव खिथागोन आङो मामा एनिभार्सारि फैबा दे आब' मोजाङै फरायगोन आरो फरायनानै बर' हारिखौ जौगाहोगोन आब' डिएन थालिया ब्लगजों मोनसे भिडिअ लाबो जोबोद मोजां आगै खनसे सम मोनबा दानो लाबोलै देनां हाबा जाबा लाबोगोन आं एक्सट्रा भिडिअ एक्सट्रा चेनेलाव हो एक्सट्रा चेनेल बाट बाव नङा बानायथारगोन आरो आं बे जोंना चेनेलाव नङा चेनेला आलदाथारना बियो बेखौनो रुवा फेभरेटलै बिनि महराव फिदा सैथिबा आयु नोंखौ सोरांसा हायला थेंक इउ स' माच माला हाबा आयु माइ जागोन आब' फेभरेट डिएन ब्लग जोंना आंनो देरसिना जायाखै मा दुइसिनखौ नोंलाय औ ना दानो हाबा जायो सोरबा सोरबा दानो हाबा जालाबायो थै गावबागाव साक्सेस जागोन फैसा खामायगोन बाहाय दानो हाबा आंहा इउटुबनिफ्राय फैसा नोंसोरबो दानो जाग्रोनांगौ आंथ' होनखायो नोंसोरबो दानो दाजा मानो दानो जानांगौ गावबागाव नों पता है इन्ट्रेस्ट लाग्रो लाइफआवहाय थैथों मिनिनानै अरे हंसी आ रही मुझे यार कोई बात नहीं ना आंनि कमेन्टखौ रिप्लाय खालामबावा ओइच ब्रह्म सरि दे आगै माने नायस्लाबनो हाया आदि सरि खानाया कमेन्ट नायरा बस नायस्लाबनो हायाखै आगै सरि हेलो ला वाचिं वाचिं फ्रम सिक्किम थेंक इउ सो माच खुदा हाफिज भात खाइसे गेस नाय जायालै आगै दानो हाबा जानांगौबा खेबसे जिन्दगियानो सिखारलाय नायला जादोंमोन आं गोरिया फै सोमदोन मानोसै मा रायखुमाखो आब' खोमायाव खन्थाइ मा आङो आदि दे आं ओरै होनदोंहाय आयु एफा बुरजा कमेन्ट नुबाय जों मारै फरायख'नो हानांगौ नङालै आंनिखौथ' रिप्लाय खालामखाथारा आब'मोनहा आइ आगै मा होनलाय दानसोर दानसोर ब्रह्म नायस्लाबनो हायाखै दे नायस्लाबनो आगै हायाखै ओमफ्राय दामि नुखायो गुड नाइट आसोलखौनो हाबाब सोरखौ दामि नुखोहाय
रावबो दामि गैयाबा ओरैबायदि दाम खम गलाघाट आब'मोन आब' आं नोंसिनि भिडिअखौ जा मोजां मोनो आं नोंसिनि रायलायनायखौ जा मोजां थेंक इउ स' माच Thank you so प्रिति much, बसुमतारी आगै Hi, I am from Bangalore. थेंक इउ हेल' आं आब' सानैनि हाबायाव आलु टमेट' बानलु बेदर ना बान्दा कफि फुल कफि मा दे होगोन ना बे होफै आब'मोनहा गलाघाटआव माला फैगोन मिन्थिया आगै जेलानाखि आइया लाना थांगोन अब्ला थांगोन आं आइखौ रिकुवेस्ट खालामनायगोन आरोना मानो होनबा जोंना आइया लाना थांगोन ना ज' पता ही बेरायनो है तो BF है या नहीं क्यों पूछते हो हेल' आब'मोन खबरफोरा मोजांखा दा मोजां आगै आंना कमेन्टल' फरायो ओमफ्राय आङो सोर हरदों बिनि नेमखौ फरायफानो रोङा दे गोदोनिफ्रायनो आंना बिदिनो आदबखा बे BF दंना गैया सना दंहाय दं हेल' आन्टिस लिरनाय नुदों आङो लिरनाय नुदों गोमोरदों ने हेल' क्या हुआ बेटा आन्टिस माबोरै दं फ्रम उदालगुरि अच्छा बेटा बिना पढ़े यूट्यूब देख रही हो जाके पढ़ो गलाघाट फै दे होद गावसिनि न'आवनो लाङा बियो आरो आंखौ गलाघाटाव लांनो लाङा क्या आप दोनों आपस में लड़ते हैं दोनों में किसका ज्यादा चलता है आप लाइव होनाय बायदि दोनों रायलायनो हाँ वेलकम दोनों जी लड़ती है आप सबका स्वागत है हमारे लाइव पर I don't understand your language. अच्छा हम दोनों बोडो में बात कर रहे हैं बोडो फ्रॉम बोडोलैंड आब' बि बयसखौ लोगो हमदो खनसे 1 मिलियन जासिगोन माथो 1 मिलियन जासिगोनथ' बि बयसना माने एम्बु बेदर जानाया जाम्बा जाम्बा मोजां बानायो गथ'आ मोजां मोनो आं बिनि भिडिअखौ आं बिराद इन्ट्रेस्ट मोनो एकदम इउनिक लाबोथारबाय बे आब'मोना कमेन्टखौनो फराया आंनिखौ अमर गेमिं आयै सरि दे आगै नायस्लाबनो हायाखै आं एफा स्पिड फरायनो रोङालै इसलिए तो तुम्हारी जगह पे मैं पढ़ती हूँ नों जा स्ल' फरायो ओमफ्राय नों फरायबा आं फरायफायाना बेजों थांगलायोसो क्या करूं उसमें हाहा नेपालीसो नुखायोनो आयौ सोर सासेखौ आंखौ ना पता नहीं किसको बोला अरे नाच मेरे उदालगुरियाव फैया नामा दाख्लै थांगौमोन थांखांबाय ओमफ्राय दाख्लै खेबसे थांखांबायना जोङो ब्लग होदों नाच मेरे रानी उन्दुनोसै आंहाबोमोन गुड नाइट एमएन नार्जारि दे गुड नाइट आगै बाय बाय नोंसा बाबा आइया मा मावो आब'मोन जायखिया गभमेन्ट जब ओंखाम जाबायना जायाखै आब'मोना जायाखै गेस गैया बिनानावखौ हरगोन ना हरा आं हरा जानला मोनलानो थगायनो बयफ्रेन्ड दं मालाय गैया मालाय नों बयफ्रेन्डखौ मोनगोन होननानै मा आसा ना जिखुनु आं जानला मोनलानो हरा बेनो बयफ्रेन्डबाबो आं जानला मोनलानो हरा बिउटिफुल टुइन्स आब' जों टुइन्स नङा आब' नोंसोरनि थाखाय फिदा लांनो थेंक इउ इस्टि चेनेल बे रायलायबाय थानायखौ लानोसै आं लावगिसिनखौ आयौ आंखौ लावगिसिनखौ लाबावनोसै जाहैदों थैखागोन मैं नायना लाखा दिएनजों लोगो हमाखै नामा हमदों जा बोसोरसे उनावसो लोगो हमो आब' कबिताखौ आं बिब' गोदै लानो लुबैबायनो दे लिंबानो जाबाय आगै लेंदो गेस गैयाबा बोरै संनो जों अनलाइन अर्डार खालामनानै जाबाय धुबुरी डिस्ट्रिक्टनि मा गामि कबितामोनहा बर'नो लालियापारा हाजो गुदिनि ब्रह्मपुत्र खाथि जायो ये मा जाखो है मैं तो भूल गया तारे अब अरु मेरा बिजनेस तो मर गया था ना चलो बिजनेस बिजनेस चलो स्टार्ट करो 2 करोड़ का बिजनेस है हम दोनों का ना निहाल 2 करोड़ का बिजनेस है हम दोनों का 1 करोड़ निहाल का और 1 करोड़ मेरा अच्छा किस चीज का बिजनेस अरे स्टार्ट तो होने दो ये करता है निहाल करता है क्या गुड नाइट बेटा बोट गुड नाइट रोहानो दैमारी अयो बेबी गर्ल होने ओराइचिमु सारे आओ तो मेरे नाम मतलब हमारा लाइव देख रही हो प्यारी दीदी प्यारी बहना अब सनामन बिजुली गेमिं हाय आगो कसरा जि साइज गोजा हाय मा नंगौ बिना मेकआपबो जोंखौ साइज नुयो आरो
जों दा ओरैबायदि उन्दुनानै सिखार आंथ' उन्दुनानै सिखारनायसो सिनायद' लोमजानानै आंखौ आयौ सोर जाखो आबो लखमि नामा सिनायहां नुनाय बायदि मा जायगानि नोंसोर आब' जोङो बे हादोरनिनो हिन्दु ना ख्रिस्टान आब' नोंस्रा हिन्दु बाथौ ब्रह्म बेहा ब्रह्म आहा बाथौ प्लास रक्ट'बावसो आंना गोदोनि आब' कबिया दहाय फनआव सोरजों SMS गेलेयामोन हाबाब सोरजों SMS गेलेनांगौ आंलाय मोजां नुदों both of you sister can you please tell me your age I'm 26 yeah 21 हनै बादि होनसो 21 running मा 21 रानिं बेलाय 20 नालाय 21 रानिं जुदोलै मानसिखौसो देखा हम तो नोजोग्रा बिखारथि ओइ मेकआप होनाङा आब'मोना बिउटिफुल का बि बसुमतारा अ थेंक इउ सो माच जिखुनु आङो अपेन ओंखारनो हाखायो उइदाउट मेकआप जोङो आरोना खुनु माबा गैखाया सिरि सिरि फसायो आंनो हनै फसायबाय सोरखौ आंनि कमेन्टखौ सोरखौ नुवाखै नोङो ओइ नुबायना नै दालाय नुदों गावनि इसीलिए तो गाना गाया ना तुम्हारे लिए सिनायहां मैंने इतने प्यार से बोला कि मेरी प्यारी दीदी आया है रोलाय साला मोनसे दि रुमावनो मेन्टेल जि आब'मोना बेसेयाव फरायो आंना जोब्बाय जोबाखै आंना आब'मोनहा जौ लोंफेरनाय ना लोंफेराखै ट्राई तो किया है मानी बिनी ट्राई किया को है बिताया ए जदि फेसबुक पर मैसेज कर मतलब क्या मैंने बीती को बीता का दीदी कविता हाँ अब मुझे अच्छा समझ में नहीं है आपका कमेंट है अच्छा ठीक है मैं बाद में देखूंगी माबा रागा जोंबायसो आं नोंसोरखौ कमेन्टखौनो नाया आयो सरि दे मिजिं मोसाहारि माने नायस्लाबनो हायाखै आरो इंलिश मेथाइ खनलाय बाब्रे आं खननो रोङालै जोब्बाय DNZ so cute नो बा थेंक इउ आब'मोना मा नाम रोजा रोजा साबायखर जोंनि चेनेलखौ नायनानै जोंनि नामखौनो मिथिया दुखु बड' मोनबाय सिस्टार आङो होननानैल' सानना लार माथो गुड नाइट आब' सनामोननो नोंखौ बिदांस्रि गुड नाइट सासे आगै लागौमोन आब'बो होनो लागोनबो होनो आसरित खोथा जानो नोंसोर सानैखौबो बेरायनो जा किउट फैदो नुखायो हाग्रामायाव थांलालां हाग्रामायाव आब'ना बिएफ दंना गैया सोर सासेखौ सोंखोथाय मिथिला दङहाय बिथांना मिंगेलसो सिंगेल नङा आब'मोन खर'ब्रा मानो न'फोराव मोजाङानो दंना खबरफ्रा न'फ्राव आच्छा हा मोजाङैनो दं माने दीदी को भी ना फेसबुक पर मैसेज कर अच्छा हाँ बुजिबाय आगै बुजिबाय आब' सना माइनाव आई लव you नो द्रुपुजित रामसियारि लव you too आगै गुड नाइट सिस्टर गुड नाइट जोंसार पुष्पाराज है मेरा नाम तुम दोनों का नाम एक एक करके बताओ दिएना मालाय पेजावलाय बागारगासिनो आंजों मेसेज गेलेया जों खोन्थाया दे आब' दे गुड नाइट गाबोन मैंने गाना भी गाया बहना तुम्हारे लिए सिनाई ऐसे गाना भी गाया था आयु तुमने सुना नहीं गाना भी गाया था तो गाना भी गाया सच्ची रिप्लाय हरदों मा नोंसिना दाबो बेयाव थाबथानानै दं नोंना तुम्हारी गलती नङा वो तुम्हारी गलती हाँ तुम्हारा ही नेटवर्क खराब है नोंनि गलती बियो बुनो फैलायलायो बोरैबा हां होननानै कमेन्ट रिप्लाय हराखै होननानै नेटवर्क कैसा है मा नेटवर्कआ जोंनाबो गाज्रि नामा पता नहीं नै बिदि नुदों हो दे बाव हेल' केलबिन आब' दिखियाजुलियाव बेरायनो फैदो मालाबानो अके थांगोन गाना भी गाया था तो हाँ गाना भी गाया था ना सिनाया हमने तो गाना भी गाया था इंलिश मेकारखौ सिनायो ओहो एक्चुअली आं नुखांबाय आरोना बिनि फेसखौ बाट आं खोन्थानो हाया हाय आगैमोन हेल' मोजां नुदों फट' अफ इउ सिस्टार केन इउ प्लिज हियर नेम मानो जायाखै कोई बात नहीं रहने दो खनदो सिनायहां नुनाय बायदि आंनि आब' किउट बाय बाय आब' कबिता होनो नै बाय बाय होनहरदों बाय बाय आगै हेल' बारा दावराव खालामनाङा सोरबा खोनागोन खय बारनि खोनादों हेल' दिदिमोन आंहा दिनै पुष्पा फिल्म नुबाय आच्छा आं नङा दाखालिनो नुदों इउटुबाव मोजां दे नायदो गुड नाइट आगैमोन आच्छा गुड नाइट
Di. आइदै इंलिश मेकारा जा गुन्दा नुखायो नामा ए सानै Aba मानसि लायै हाय मानसि छोटा ना भाई है मानो ना मैं बिदि कुछ नहीं बोल होनांगौ? सकती बिसोर मा होनोमोनलाय आंनि गावबा गाव मा कमेन्ट्सखौ जानो? मानो रिप्लाइ खालामाखै एम नार्जारि अफिसियेल सरि दे आगै नुस्लाबा माने You're the love, you're the moon, बिमा you're बिलिफां the फन हरदोंमोन color of my heart. बिमा फन हरदोंमोन नामा दोनबाय? आं खोनायाखै कबिता सना नोङो आंल' आयु मा आंल' जाखो एक्ट्रेस सानैबोनो हम दोनों एक्ट्रेस नहीं है भास्कर रामसियारी हाय आब' कल्पना बसुमतारी हेल' आगै कल्पना आदै अबेनि नोंसोर आगैमोन जों क'क्राझारनि हाय आंनि आब' सना हेल' आगै दिनक बसुमतारी सानैबो मा डिग्री लागासिनो खोथाखौ खोन्थाना होदो आंना जोबजोब्बाय आगै सोरांसा जिखुनु बाय बाय सनाफोर गुड नाइट नेक्स्ट ब्लगखौ थाबैनो अके साननैसो उनाव नुगोन आन्डार 18 सो नुखायो माथोनो सोरखौ माबाखौ इंलिश मेकारखौ आं मिन्थियालै गावबागाव पार्सनेलिटि आब' मोनहा मानो भिडिअ खालामथारला आच्छा खन्थाइ मा सेरफांगुरिनि आरोना आच्छा दे मोजाङै हो आगै गुड नाइट बेस्ट अफ लाक खन्थाइ मा फ्रम कार्बि आंलंनो अके थेंक इउ वेलकाम टु आवार लाइफ बिलिफां दैमारि जावजानो गिना फरायबावा नों माबा हरदोंमोन आङो नुजायाखैनो हरफिनदो दे बिलिफां दालिराम हाय आब' हेल' आगै हेल' कक बरक सादो अके लकि गेमार कक बर' आरो खदालि होनबावबाय जा गाज्रि नुस्लाबासै आहा मा लिरग्लांखो आंनिबो नाम खनसे लादो आब' रंजालि गयारि हेल' रंजालि आगै खबरफोरा मोजांखादा आब'मोन आब'ना ब्राउन मानो नुगासिनो आं गावखौनो गाव नर्मालाव हो बेथ' नर्मेल ना बेथ'लाय नर्मेल नङा दहाय बोरैबा ब्राउन माबा सेरफ्लांदोंमोन दां कर'ना पजिटिभसो सानै कर'ना पजिटिभ मा कर'ना पजिटिभसो सानैबोनो जानला मोनला होनलाबायखाबाय कर'ना पजिटिभ नङा पजिटिभबाबो बाहेरायाव ओंखाराखै दे जों सानैबो न'आवनो दं फै आंहा दासो फैदों अबेहाय बेनो कर'ना लाबोदों नङा माथो नोङो आगोलावनो बेमारखा अब कभी इधर पे मेरा कमेंट नहीं जा रहा है तो मैंने WP क्या है पे हरदों जा रहा कमेंट पढ़ना अब को भी इधर मेरा कमेंट क्या है ये प्लं थांबाय दे देनां हाबा जाबानो नायगोन आंनिखौ नायनो नाङा आब' सना हाँ पता है बार क्यों दे रहे हो मा ओंख्रि जाखांखो आब'मोन गेस गैया जों अर्डार खालामनानैसो जादों आगै बैग्रि जा कर'ना खामानि खारनायनि आरे अके उन्दुनो ओंखारथारबायहाय आहा बाय बाय आब' कबिता गुड नाइट स्वीट ड्रिम्स नो सिनायबाय ना आंखौ सोरबा आसाम गेमिंनो आयु सिनायाखैलां आइदै स्विगियावसो अर्डार खालामना जाबाय नामा आब'मोना स्विगि नङा जोंना स्विगि सफैयाखैना दाबो क'क्राझाराव गैया जोंना चाइनिस इनबक्सनि दङ नोंसोर क'क्राझाराव जाय फैयाखै बिसोरो फैयोबा मालाबा चाइनिस इनबक्सआवल' जाफै बिग फेन आब'मोन लव फ्रम बाक्सा थेंक इउ आगै हाय माय किउटी सिस्टार्स हेल' आंहा हाबा जाबाय नोंसोरहा माला हाबाखौ दानो लाथ'वा सोरनि नाम्बार गोदान बेलाय कमेन्टखौ फरायाबो आं नायलालै आयै फंबाय ब्लगार सरि दे नायस्लाबनो हायाखै उन्दै सासेया जोबोद अलसिया खोमा क्यों बोलूं अलसिया नङा दे नहीं रावबो बोलूंगी मैं नोंसोर सानैनि क्वालिफिकेसना बेसे आब'मोन नहीं दिखाऊंगी एक्चुअली आंना कमप्लिट जाजोब्बाय आगै बे फरायगासिनो दं दासो डिग्री आब' कबिता गालिनि रायलायनायखौ मोजां खोनायो हिन्दी रायलायनायखौ ये बहुत अच्छी तरह से बोलती है हिंदी
बाद में पढ़ूंगी ना दिखा दूंगी खनसे बाद साउट में आउट हरदो जै बर' हारिनि कहाँ पर हाँ अरे मा नांजायो आङो सारिबो वो क्लिप तुम्हारा प्रॉब्लम गाबोमोन है तुम्हारे थेंक इउ नेट को मिथिंगा इशू है बाग्लारि देखो पहले स्विच ऑफ करो उसके बाद देखो आब'आ बहानि जों क'क्राझारनि मा कलकाता थांबाय नामा बे तू नहीं तो तुम Everyone इतना is भी नहीं calling कर सकते क्या आब' I think there is only आगै लिंनो थाखाय yes चल रहने दे रायजोनि बिब' तामाने साननानै लादो जोंखौ हाय आब'मोन मा खालामदों जों दा ओरैनो जिरायनानै दं सानैबो नांनो हाया अंडर नों 18 से आंजों नुखायो मिथिजायो माथो मुझे पता नहीं अंडर 18 क्या है थोड़ा समझाओ अरे हटबा थेंक इउ आब' आंनि कमेन्टखौ बुंनायनि थाखाय मिथिंगा अलवेज वेलकाम आगै जों माने फरायस्लाबनो हाबानो जों फरायखायो आरोना ओमफ्राय हास्लाबासो बबेखौबा स' गाज्रि दामोन कबिता आरो आइदै आब' होननाया सिनायबावला आंखौ ला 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 लालाखौ ला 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 आं मा गानखौसो सानदों गेजेराव आइदै रायलायनायनि गेजेराव मा गान खनहरखौसो सानदों आङो मावदों लाला सिनायाखै आङो मारै दङ दहायसो फैदों आङो गामिनिफ्राय मावफ्लांदों मा जाखो बि बसुमतारी क'क्राझार अबेनि आब'मोना जों क'क्राझार टाउननिनो आरो टाउनावनो बावदोंलै सिनायबाय दा सिनायबाय माने डिपिखौ सिनायाखै नों आरो आसाम गेमिं लालायलायबाय नालाय नामखौ बेखौनो सिनायाखै आङो रिप्लाइ खालामिनि ओंखाम जाखाना बुजियासै आं आगै बसुमतारी मा रिप्लाइ हरदों खालामिनि ओंखाम जाखांफुलायबाय खोमा जेट नागिरना हरदों होमबा आङो सासे माइ गड बेयावहाय बिदि नागिरना हरलायलायनाय रावबो माबा गैया दालाल सानदों नामा जोंखौ गुड नाइट आब' सनामोन जोंहा उन्दुनोसै बाय पदमि बसुमतारी बाय बाय आगै गुड नाइट पदमि so sweetलै थेंक इउ ओंखाम जाबायलां नाइट थाब हाबा जानाङा दे आब'मोन नङाबा मार रागा जोंखागोन जाखाया आगै जाखाया मा सिरि दाजा ओंख्रि जाखो गैयालै लाला जोंहा गेसानो गैया अननानै एसे लाबोना होफैबानो जायोमोन दहाय खाना आं खा दहाय लिया क्या फैबाय गेसानो बहन गैबाला अजय बोरो नहीं खाया भाई गैस खत्म हो गया हम लोगों का उन्दुनो ओंखारथारबाय दां आब' कबिताया एसे उन्दुनो ओंखारदों आं माने बेलासियाव उन्दुवाखैना दिनै आङो आं उन्दुनोसै आब'मोन गुड नाइट आप लोग दोनों बहुत सुंदर है अबे कैसे हो थैंक यू आंनिखौ नायनो नाङा आब' सना आं साबस्क्राइब मोजां खालामासै अनजालु आच्छा अनजालु मा बुंनो सानदों आगै आं बुजियासै मा साला गामियाव लामाजों थांबाबो मुंखौबो रायलायफेरा ओइ र' खबर सोंहरबावबाय आंनि मुंखौबो खनसे लादो आब'नो सनातन बर' हेल' सनातन बर' बिब' बिनानाव सानैबो समायनाथार आब'मोना थेंक इउ मिस्टार जे ब्रकेन लाइफ वाह क्या नाम है everyone is calling abo I think there is only me watching you who can call agai lol really notolen दैमारि I'm sorry दे sorry आंना pronounce गाज्रि जाबाय दे नटनेल मारै आगै जायो आगै जानाय नङा दां नोंखौसो उल्था आगै जागोन खोमा आब' सना दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैबाय नोंसोरजों जोबोर मोजां फार्स्ट टाइम खनसे फैदोंमोन आगै ओमफ्राय पाब्लिक खालामनो रोङाखैना जोङो बिराद लासिं सिं जादों थारमाने ओरैबायदि जोङो मा जादों बिराद कमेडि जादों आरोना लाइभ थानोसै होननानै थाबाय दाना माबाखौनो लाइभ पाब्लिक खालामनानै होआखै आरो ओमफ्राय एक्चुवेलि दिनैबो पाब्लिक खालामनो रोङाखै जोङो डिएनआव सोंनानैसो डिएनआ पाब्लिक खालामाखै नोंसिना नटिफिकेसनानो फैयाखै होनहरजाबानै ओमफ्राय सोंबाय नायबाय आरोना बबेयाव पाब्लिक होयो ओमफ्रायसो नुजाबाय नङाबा लासिं सिं दिनै 1 मिनिट जालायलायदोंना 2 मिनिट खेबसेहायथ' रावबो नायाखै खननै ना खनथाम एन्ड खालामलायनांदों जोङो लाइभखौनो जायानो आदि I didn't understand your language. It's Bodo from Bodoland. It's Bodo language. आब' कबिताया मानो फरायालै है आं स्ल' फरायो नालाय बेखायनो फराया आङो बायो वो पढ़े मैं पर एक ही है ना टॉक हिंदी अच्छा आप कमेंट दे दो हम हिंदी रिप्लाई में आप हिंदी में पूछो ना हम हिंदी में जवाब दे देंगे हाँ बहानिफ्राय आब'मोना क'क्राझार र' मालाबा पार्टि होनांगौ दे आब' कबिनो आं देनां साख्रि मोनबा पार्टि होगोन दे नोंनो दाउ मासे जाहोगोन आं
pronunciation it's okay I'm 27 okay deh but 1 year lo 20 okay deh ada Aku Kabita and Diana मा खबर? आं मोजाङैनो दङ बेबो आब' कबिया मा जागासिनो आंबो गय जानोसो लुगैबायनो गय काबारि असिन्थ'आ बोरो असिन्थ'आ गामियावसो नार्जारि काम इन त्रिपुरा ओके कभी जाऊंगी अगर हो सके तो आब' भिउस मा होनलाय भिउस नोंबावगौ नामा भिउस नांबावगौ नामा भिउस दे शेयार खालामना हो मा शेयार नाङा बेलाय खालामना होयो होनबावदों काम इन त्रिपुरा श्योर रक्टुबर अच्छा ये बात है दीदी मेरा कमेंट जाने का मा होनो अलग रास्ता ये अब कभी ने काट दिया मुझे फोन रुला दिया रुला के मेरा इश्क ओह मेरा लिरिक्स वो हो गया तेरा मेरा हो गया रे भाई क्या कर रहे हो आप हो ऐसे ही बैठे हैं बर्थडेआ माला आब'नियानो सोर सासेनिखौ नांगौ आंनि बर्थडेआ जुलाइ 21 बिनिया आगस्ट बेसेमोनलाय 26 मोन ना आंनि बार्थडे मोनथिया नोङो 25 मोन ना आंनि बार्थडे मोनथिया नोङो 27 बेसे हरबावबाय साला आंनि डेट अफ बार्थ मोनथिया नों बावबाय आङो पाक्का 26 ना आंनि साला मोनथियाला र मोनबाय आं गाबनो ओंखारबाय कमेन्ट फरायसै रिप्लाय हरालै आब'मोननानैलाय रकि बर' सरि दे आगै सल्ल' 16 ना खुसिंग्रानि सोर रायलायनो रोङो हो आबना 16 मोन ना आं मोनथिया आबना 16 मोन ना 16 मोन ना आब'मोन नोंसोर असे ना सानैजों असे नङा 16 मोन ना साला 10 दिन ज्यादा बढ़ गया तो उसमें मेरी फिर भी अपना डेरा अपना होता है सकी तो मेरे बताना डेट ऑफ बर्थ अच्छा सकी अब तो मेरा नोंना मुझे नहीं पता DN ब्लॉग ना अब प्लीज डोंट बुंलाय हाय गुड नाइट आब'मोन आंहा उन्दुनोसैनो मिथिंगा बाग्लारि अके गुड नाइट आगै दहायनिफ्राय माथो होनगासिनो आङो मानसिफोरा दासो फैना रकेट मुसाहारिखौ सिनायो नामा सिनायो माने बिदि रायलाया जोङो रायलायनाया भिडिअ नायोना सिनायो फेमासखा बिथाङा आब' नोंसोरनि पार्टिखौ माला होनदिर बिलाव होनांगौ किसका पार्टी भाई लालाका जोंखौ आंखौ होनदों प्रमोशन खालाम गसाइगाव बय आब' अके गसाइगाव बय दं नै सासे आगै बेखौ अननानै साबस्क्राइब बानायना होदो मा ओंख्रि जाखो आब' गेस गैया आगै गेस गैया अर्डार खालामनासो जानांबाय नोंसिनि क्वालिफिकेशना बबेसिम फ्रम वेस्ट बेंगल उत्पल नार्जिनारि मेरा खत्म हो गया सब कुछ नार्जिनारिबो थायो नार्जारिया भिउसआनो फैथाराखै माथो आब'मोन मिथिया फार्स्ट टाइम फैनाय ना कोई बात नहीं होमबा नङा आब' आंनि गेमिं चेनेलखौबो बुंना हो आच्छा बड' गेमिं आच्छा नै आगै बड' गेमिंनि दङ नोंथांमोनहा साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय आगै बिनिखौबो वेयर इज योर विलेज लकी गेमर अच्छा हम दोनों क'क्राझार टाउन पे ही रहते हैं आसाम क'क्राझार फेभरेट बर' एक्टर एक्ट्रेसआ सोर नोंसोरना एक्ट्रेसखौथ' आं मिन्थिया एक्ट्रेस गैया आंना बाट एक्टरखौबो फेभरेट होननानै आं सानसेखालि इन्स्टानि लाइभआवबो खोन्थाखाबाय आंना फेभरेट गैया बाट स्टिल आङो माखासे एक्टरफोरनि एक्टिंखौ मोजां मोनो जेरै लिंसार ओमफ्राय बे सासे गथ'आ मा नाममोनलाय सोर सासे गथ' नाम मिथिया आङो लाब बुंनाय मानि मा जायो होननायनि एक्टरा मा नाममोनलाय आगै बे लाब बुंनाय मानि मा जायो बेनि जिएन ब्लगखौ खुदुमनाय हरखो ना मालायबा आगै I will come in class 11 अच्छा नों एबार मा जासिगोन I will come in class 11 ओके अभी क्लास 11 हो लकी आब' आंनि चेनेलखौबो बुंनानै हो हिया सना आच्छा नै आगैनि दङ सासे हिया सनानो बैखौबो साबस्क्राइब बानायनानै होदो आगैमोन बे आगैनि चेनेलखौबो बिमल बसुमतारी गुड नाइट आब' गुड नाइट आगै गुड नाइट बिखि
बिकिमोन नामा आं मिथिला बिकि नामामोन बिबेक आं बिनि एक्टिंखौ मोजां मोनो बे आगैनिखौ बिबेक नों मायाव फरायो आब'नो सोरखौ सोंखोथाय आरएम चेनेल फॉर स्टडी ओके फॉर स्टडी कौन से कॉलेज में आएगा क'क्राझाराव फैगोन शायद आएगा कमेन्ट आब' हरलायबाय आंनिखौबो नामा खोन्था नुवाखैलाय नामा ब्लग बानायलाय बायो क्यों भाई हमसे कुछ गलती होगी क्या अच्छा फिराज ब्लग इसको बिनिखौबो सब्सक्राइब बानायना होदो आगैमोन आब' दिनिजे फालाय सोर सासे आजोखौन बिजिनाय आब' प्लिज जायखौ बुंनाय प्लिजनो आच्छा नोंसोर सिनायखायो खोमा फुजि बसुमतारी बेस्ट एक्ट्रेस आच्छा आं रावखौबो बेस्ट एक्ट्रेस होननानै लाया एक्ट्रेसखौ माबाथ'आ बुंनो हाया आंनि ना थाखाय बेस्ट एक्ट्रेस जाथाव फैयाखै आरो ना बर'आव दासिमबो बर्थमान बाट जाय मनालिसा आगैमोना मोजां जायो आरो मनालिसानिखौ बिराद बेस्ट मोनो आङो खिन्थु बाट आं होमबाबो आरो माने बै जे बलिउड हलिउडफोराव जाबायदि माबा बिदि जेन'बा फेभरेट थाथारोना बिदि गैथ'थारा दामानि माने आगोलसिमलाय मिनि बुंनो हाया होनबावदों दैनिराम नार्जारि मा ओंख्रियाबो जों पढ़िए लाइफ को दिए ना नायालै अब अरु हबदेनो मा जालायखो आंहा बा रिप्लाय हरलाय जाहैदो दुगैथार माथोनो अमित मोसाहारि भगबान मारै जाखो सोरखौ दुगैहोखो दाउला खासि जाहैनांगौ नोंसिनाव जोंना दाउला खासियानो गैया What is your age? I am 26. She is 21 running. बुरिबाय एसेसो बुरिहांबाय एजखौ खोन्थानो लाजिनाङालै मालाबाबो मानसिफ्रा होनोना हिनजावफोर जोंखौ एज सानसेखालि एज खोन्थायैनि बिराद मानसिफ्रा माबादों कमेन्टआव गाद बायदिसिना बुंहरदों एजखौ खोन्थालाया मालाया एज डाजन्ट मेटार ना देट्स वाइ खोन्थायाखैमोन बाट दा आं अपेन खोन्थायो माथो जानो दिस इज जास्ट नाम्बार आरे एजखौ सोंनानै मा मोनो दे जेन'बा एजखौ मिथिनानै मा खालामनो नै बेसेबां गोबाव थाबावगोन दसेनि उनाव फोजोबसै एमएन नार्जारि आगै हेल' आब' फ्रम गसाइगाव हेल' एक घन्टा जाखासिगोन 4 मिनिटनि उनाव फोजोबसिगोन बाक्सायाव बेरायनो फैया नामा आब'मोन रावबो लांग्रा गैयालै जोंना बिमा लाङाबानो गैया बिमा लाङाबानो गैया कबिमोनना आं नुवासैमोन आं थादोंमोन ना बेखायनो नुवाखै आं लाला आब' खनसे कब्रा रेपार्सखौ नायलाय जोंनिथिंजायनि मिथियाखै मादै दा लाइभ मोनसे कब्रानो मोनथिया दा लाइभ होनाय मबाइलआ मा मबाइल आब'मोन भिभ'सो भिभ' मा मोनलाय मिथिबावा भिभ' S1 Pro ना मामोनथाय मिथिलां गावनि मबाइलखौनो मिथिया हनै एक्चुअली आं जेबो लेना देना गैया सासेथ' जाला उन्दुनो आं कबितायानो उन्दुनो ओंखारलाबायबाय आङो बिदिनो आइफनसो दांदों भगबान आइफन बायनायनि अकाद गैया जोंहा आं एक्चुअली आइफनखौ 1000 फैसा थाबाबो आंनो नाङा हाबाब इन्स्टा आइडिखौ मा कबिता होननानै दिनजों बाक्सा बेरायनो फै लाङा होनबायना बियो आंखौ मालाय लाङैखौ मा खालामदों आंखौ लां होनथारसै आङो डू यू ईट फूड अच्छा हम खाना नहीं खाएंगे तो क्या खाएंगे भाई एक्चुअली आब' कबि आइडि हरदो इन्स्टा आइ बाब आं बुंखाबाय ना कबिता ब्रह्म होननानै निहिर होनबानो मोनगोन आंनि नामखौ मिथिया आरो आंनि बियो गामिनि चेनेलखौ जानानै बुंनानै होदो आब' सना प्लिजनो आच्छा फंबाय ब्लगारनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब बानायना होदो आगैमोन नैबे खालि ब्लगारल' दा लिर खिन्थु फंबायबो दंदेरो औ फंबाय ब्लगार नामाबो ओरैबायदि लाबायसो जेन'बा फंबाय होनबा सोमोन्दोसो लादों बायदि मोनगोन ना नायालासिनो सोरबा मायोबा क'क्राझाराव बिराद ना मोनखायोना बिराद मोनो खिन्थु दा बिराद खम जाबाय मानो होनोबा बयबो बे माबा होजोब्बायना दैसायावहाय मा होनांगौमोनलाय बिदिखौ न'आव नङालै बोरमा बेखौ होनाखै दैसायावहाय बिसोरो मोनसे माबा होयोना मा जिनिस मा होनाय होनो बेखौ माथो दै होथेनायखौ मा होनोमोनलाय दे आगैमोन खोन्थालाय बावो बिदिनो आंना माथाया फ्रिज जायो बुस्थुआ फैगोन माथायाव बाट खुगायाव फैनो नागिरा बान्दो बायदि खोनायखौ मा होनोमोनलाय मिथिला
आं बावबाय बेदियेनखौ सोर बुजिदों अननानै बुजिना साला लादों बिदि होनायनि मानो थाखाय नाया बेरायनो फोरमायबाय लाबोआ साला ना बान्दो नङालै आगै अलै बान्दो नङा आगै आलदा लाङाबा माथो खालामनांगौ दै आङो होथेग्राखौ मा रायहर एसे होनोमोनलाय दै होथेग्राखौ खदालजों जावना होनाय हा ब्रिज सुइस गेट सही सही पकड़े है सुइस गेट होनायनि थाखाय नाया बिराद खम फैबाय मानो होनबा बिसोर सुइस गेट होनोसै होथेनोसै ओमफ्राय गावसोरल' माबानोसै ना लानोसै देन बुहुद खम मालानिफ्राय फैबाय मोजांमोन देनां खोन्थागोन आगै आङो एनिभार्सारि फैबा आच्छा बर' धोरोमनि भिडिअ आच्छा अके बे मोनसे बिराद मोजां आइडिया दे थेंकिउ आगै बिदि होनायनि थाखाय बाट खिन्थु जोङो माबा NHR क्रिएसन आगैनिसिम थेंकिउ बाट माने जोङो ओंखारनो मोनैनि थाखायसो माबाया ओंखारनाय जाया आरोना जोङो बिदिबा माने एसे फिल्डआव ओंखारनांगौ टाइमा जायो मिलाया बिदिबा दे एखमबा टाइम आरो मिलाया औ माने आंनाबो क्लास जागासिनो ना दा बर्थमान आरो नै 29आव एगजाम दंबावोसो आंना स' बिदियावहाय 29 को तेरा एग्जाम है हा ये बे फैगौ 29 नाव हा गाबोन सानसेल'सै होमबाबो फराया बाथौ साननि भिडिअ लाबोनो हागौमोन बाथौ नै सान आगै आं लोमजादोंसो ओंखायनो आरो लाबोआसै आंबो दाखालिनियाव गैयामोन ना बेबो खेबनानै गैयामोन होनो मानो आं गामियावसो थाना दंहैयोमोन जोंना जोंहा बे बहुद प्रब्लेम जायो बिब' बिनानाव जों असे नङाना जों काजिनसो दा आहाबो गामियाव थानांगौ जायो बेहाबो एखमबा गामियाव थानांगौ जायो दाना टाइमानो मिलायनो नागिरा जोंना आंनाव मेरला आइफन दंलै लांफैनो दे जागोन दे 20,000ल'नो जागोन दे जोंहा सानैजों 1 crore खोथा दंलायखायोना स' बे आंनि 1 crore माइनास खालामनानै हरबानो जाबाय मा जादोंलै आब' सना माबासो हाइजेंसो आगै हाइजें थेंक इउ स' माच आब'नो वेलकाम आगै वेलकाम फंबाय ब्लगार आब' नोंखौ डिएनआ मालाबा अच्छा बोडो गेमिंग ऐसा कमेंट मत करो भाई अन्नानै प्लिज बेयावहाय बिदि कमेन्ट दा खालाम बाथौआ शिबबाबो राइट अर रं रं मा होनो बाथौआ बाबा शिब नंगौना नङा रं एक्चुवेलि इट्स माने बेखौहाय सापज मानि थाखाय आङो रं होननानै बुंदोंबा शिबा शिब आलदा महादेवा महादेव आलदा बाथौआ बाथौ आलदा आरोना गाबज्रिनाया स' माने आरो बेफोरखौ एक्सप्लेन खालामनो थाखाय जोङो एसे गिदिर बोराय गाहायनावसो गामिनि बे बोराय गाहाय बिदि गुदिफोरनावसो सोंनांगोन आरोना जास्ट एक्सप्लेनेसननि थाखाय आं एक्सप्लेनेसनखौ क्लियारै होनो हाया मानो होनोबा एक्सप्लेनेसनखौ जुदि आङो रं होफ्लांबायोबा बुहुत कन्ट्रभार्सि फैनो हागौ ना स' आं एक्सप्लेनेसनखौ होला बाट इट्स डिफारेन्ट आरो डिफारेन्ट आलदा बुजियासै आं खोमानिफ्राय ओरै हाबना ओरै ओंखारलांफिनबाय आंना बे धर्मनि खोथासो आगै बाथौनिसो नों जेबो बुजिनाय नङा नोंना स्वाहासोना ओंखायनो आं एक्चुवेलि ना धर्मआ जेखियानो जाया मानो आं गासिखौबो फोथायजोबो बे गाव गावनि सायावसो फोथायो आरो बेनि सायाव सापज आङो ब्रह्म धर्मआवहाय आं जन्म जानायमोनबा आं ब्रह्मखौ फोथायगौमोन बिदिना खृष्टानावबा खृष्टान जागौमोन आङो ओंखायनो आं गासिखौबो देन फोथायजोबो खालामनोसै मानिजोबो लाइफखौ माबा जाबाय 1 hour जाबायना 1K जाहां जाना दं आंना आच्छा फंबाय ब्लगार कंग्रेचुलेसन्स लासै लासैनो बारायहोगोन आच्छा जोङो बिग्राय बसुमतारी थेंक इउ स' माच आब' अलवेज वेलकाम बिलिफां दैमारि सानैबो बाथौ नामा ओहो आंना बाथौ बेना ब्रह्म आच्छा आगै दिनैनि लाइफखौ जोङो बावनो फोजोबसै गारमायाबो बिराद मानबाय आंना दारागाव फैरे आब'मोन बेरायनो बाक्सा अके मालाबा थांगोन दारागाव आच्छा आब'मोन गोसो थोलायनायखौ बिसिबां बोसोरनिफ्राय जुरिजेनांगौ आयु बिदिनि लाब गुरु नङा जों आगै जेन' बिदि कुइसनखौ दासां नै ओरै आरोना जेन'बा जों साननाय मथेबा गोसोथोनाया एज जों खोथा गैया जायनो बेनो जेन'बा गासिबो एजआवनो गोसोथोनाया जाखाखायो ओमफ्राय बेखौ जाहैबाय नोङो देरनानै बेखौ कन्ट्रल खालामनो हानांगौब्रा नोङो ओमफ्राय उनाव एक्चुवेलि एसे मेना मा खायफा देरखांनानैसो खायफा नोङो होनोना गोसोथोनाय थाबा फरायनाय जाया बाट बे टटेलि रं नोंहा जुदि लाइफआवहाय साक्सेस जानो गोसोबा नों फरायनायखौ एक्सट्रा गोसोथोनायखौ गावनि जायगायाव एक्सट्रा दोननांगोन आरोना सेपारेट इट्स सेपारेट खालामनानै दोननांगोन आरो गोसोनायजों गोसोनायल' थांनानै जाया मिथिबायना फरायनांगौबो मिथिबाय मानो होनबा फरायनाय टाइमाव आं रिलेसन थानानै आं मिथिगौ मानो होनबा आं फरायनायखौ एक्सट्रा दोनदों रिलेसनखौ एक्सट्रा दोनदों मोननैजों कम्बाइन दा खालाम मालाबाबो बे रिकुवेस्ट आरो नोंसिनिसिम नोंसोर फरायनाय टाइमाव फराय बेरायनांगौ टाइमाव बेराय लाइफखौ एन्जय खालामला बेनो आरो कार्बि आंलं बड' गेमि आच्छा कार्बि आंलंआव जोङो मारै थाङो र' आं जोंनि आइखौ होनगोन जोंना बिमा लाङाबानो गैया
आब' लाइभआ होयोबा गोसो थोनायफोरखौ दालाबोथ' लाइभआव होयोबा गोसो थोनायफोरखौ दालाबोथ' गोसोनायफोरखौ दालाबो माने मानसिखौ लाबोनो ना खोथाखौ लाबोनो मानसिखौथ' जों लाबोआ मालाबाबो आइदै हाबाब भाई सोंहरनायानो सोंहरोबा हमारा आनसार होआबाबो गाज्रि मोनोबा हमारा तो सोचना है कि जब मिलेंगे ही नहीं तो अब उसमें दिल लगेगी क्या फायदा निहाल राइट मा होनदों दासो नायदोंमोन आं आब'मोन जालाय नोंसिनि नुखादों भिडिअखौ नामा? दानो दोनथ'नोसै 1 आवार बारबायाखै ओंखायनो दसे दोनथ'नोसैमोन आं गारमा माबाय हिट नुदोंना बोरैबा बाट मानसिनि मोखांजों समायाखै फेसबुकआव मा नाम आब'मोनना जोंना एखे आंना अरुना बेना कबिता दि ब्रह्म फेसबुक इन्स्टा एखे आरोना आइडिया जोंनि नामखौ सार्च खालामबानो मोनगोन हाय आब' दलिमा हेल' आगै सरि दलिना आच्छा जोङो लाइभखौ दोनथ'नोसै दे आगैमोन नोंसोरजों रायलायनानै जोबोद मोजां मोनबाय आंना गारमायाबो थरायलायबाय ने आं बारा रायलायनो हाया बाराबा एगजाम होनो मोननाय नङा गुजुनाय आरिबा बारा जागोन आंना दे बयनिसिमबो थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय गुड लाभ इउ नाइट अल बाय बाय आब' नोंसोर सानैबो कमेडि भिडिअ लाबो दे अके लाबोगोन कमेडि भिडिअ sure कमेडि भिडिअ sure अके बाय बाय आखाइ good सालायलायबाय दे night लाइटखौ एन्ड खालामदो उन्दुनो खथ'बाय र' बयबो गुड नाइट होनथों ना गुड नाइट होनदो दे अननानै जोंखौ जय बर' हारिनि कपि खालामदों होनगोन सासे कपि मिथिबाय दा खालामाखै दे गुड नाइट बयनिसिमबो गुड नाइट आयौ आंना आखाया माबा जालायबाय दे गुड नाइट हरदो बयबो अननानै प्लिज गुड नाइट आदि खोमा रिंबाय आंना गुड नाइट दे गुड नाइट हास मावजि फैलायबावबाय गुड नाइट बाय बाय गुड नाइट दे गुड नाइट हरदो It's like a मावजिखौ सोंहरदां good night मावजिखौ लाबोनानै दोनै नोंनि सेराव फुजाव good night दे गुड नाइट बाय बाय गुड नाइट स्वीट ड्रिम्स sweetie थांफै हरगोन उन्दु दे good सब लोगों का शुक्रिया हमारे लाइव में आने के लिए हमारे साथ बात करने के लिए मीठी बात करने के लिए धन्यवाद आयु फुरा माने माबा होनायफोरबायदि होनथारबाय बियो निउस सबको धन्यवाद नोंसोर बिमा सासेनि बिब' बिनानाव नंगौना नङा जाखो प्लिज रिप्लाइ जोङो बिमा सासेनि फिसा नङा बा बिब' बिनानावनि फिसा बिब' बिनानाव ओरैबायदि स्पिडआव होनखाबाय आङो आंग्रि मोदायनि ओइ हामा आं हले बिराद गिदिर दा सिगि आंखौ आंग्रि मोदाया माबायदिखौ होनो पता नहीं जायखिया आंखौ बिदि दाबुं आं मानसि थानायाव गियालै हारसिं थाबासो गियो आङो गुड नाइट गैला दे गैला मामायाबो गैखाला आसे दियासे गुड नाइट जोबागोन गुड नाइट जाबायहाय खयजों गुड नाइट हरगोन गैला जोब्बाय दानदो जाम्बि जाबाय बे मानसिया आं सानसेयावनो एन्ड खालामनो नागिरखोना माबा रायलायजोबनानै आरो मालाबा लाइफ मारै फैबावगोन नोङो खोथायानो आंना एगजाम दं दे गुड नाइट दोनखाबाय बाय बाय लाभ इउ अल बाय थब दोननांगौ जाम्बिसलै जाम्बि बिदि जायो नामा सोरबा गोदाव सोरावनो गुड नाइट तो बोलना पड़ेगा ना है कि नहीं हाबाब आब' सासेना जिएबा खबार फट' दोनलायदों बिएफनि होनदों बे माथो जिएबसो लिरदों हनै स्पेलिंग मिस्टेक हो गया होगा तू समझ लेना अच्छा ठीक है कौन सा हमारा बॉयफ्रेंड हमारा कवर फोटो रखेगा जावजानसो थैयो आंथ' जावजाग्लिजोबो मा होनबावनो अहाय आंहा नायनो अहाया नालाय बेखौनो खबर फट' औ दोननानै लाइभ फैफिनगोन मा होनोमोनलाय लाइभ फैनायनि सिगां जोङो बे माबायावहाय कमिउनिटियाव हगारखायो ना बेयावहाय माबानानै एसे नटिफिकेसन गोबाव नायबानो जों जाबाय बिदिनो 2-3 मासनि उनाव फैनोसैलाय इस 2-3 मास नामा होमबासो खोथाया जमा जानानै थायोना रायलायनो सामफ्रामबो फैबाय थाबालाय एखे खोथाखौ रायलायनो नोंबो बरिं मोनगोन दे बाय बाय हाँ ये आती है एसामिस हाँ मुझे आती है गुड नाइट एक्चुअली जोङो गाबोन कमिउनिटियाव मोनसे पस्ट आगारगोन आरो ना नोंथांमोनहा शुभरात्रि नायबानो जाबाय जों मा बुंनो नागिरदों गुड नाइट मा बुंनो Q&A भिडिअ लाबोनोसै